हायाबो गुगाजोब्बाय सिखौ गांसे फानाखैना नों नङा दाख्लि दानाया गुफुरा ओंखायथ' एबार नैबेखौसो फानगोन होमबा बिजामादैनि गांसे हरलायलायबाय मालाय नुबाय बिजामादैफ्राबो लुगैयो लोगोफोर दख'ना नायदों नै जोंहा ना मामि ओंखायलाय एलाय आबोजों रायजाथारगोन नों बुग्लुंनो नाङा मालाय फाननानैसो बे माबाया लिहुलायानो दाङायै माबा सयसनिया हायै बे लिहुआनो माबाया लिमोनद्रायानो नै बिदिखौ दाख्लै लाबोखांबायमोन ना नोङो बुरना देखायनो बेनो ससुआ बिदिया माथो बे मा बुस्थु ए मास्राइस नै दानानै फानो मालाय लोगोफोर आरो गामसा दागासिनो दंबावोसो नै ओमफ्राय ए बै गांनै गोथांजों गोजाजों एखेया बे सस' ए आं फसायाखै नैबेखौनो होनदों सस' नैबे गोजामसो जाबाय बियो गोजाम जाबाय बे दख'ना गोजाम जाबाय मडेला गोजाम जाबाय बे नांथ'लालै नैबेखौसो फसायदोंमोन आं दाख्लै लाबोनाय साइज नङामोन साराय 1700 नैबे लानो हानाय नङालै नामा फैसा गैया दानानै फानो नै लोगोफोर गामसा दागासिनो दं दाबो मालाय बर' सिख्ला आंलाय बर' सिख्ला मावनायाव दांनायाव आंलाय जेरावबो आखा फाखा मिनिथाराव नै जानो हागोन गैखाया मिनिबाबो सोरबा बायनोबा लोगोफोर खाथि खालाफोरनिया बैसागुनि गामसा दागासिनो दं नै आइया फाननो बांद्राय दाम नङा लोगोफोर सोरबा बायनोबा कमेन्ट हरनो हागोन ना आयै बैसागुनि दादों आयु खारलांबाय आबैनो लायना फैदां नै अबे गाज्रि लामानि प्लास्टिकखौ दोनग्रा लामा प्लास्टिक माबा माबि खनग्रासो जादों नों मारहाय न' सान्दुं गोसाथारनाय माबार फै आजां गाजा सान्दुं गरम बोथोर सफैहांबाय सान्दुं जाहांबाय ना सान्दुं थानो हाला बिगुरानो जिगोन नों उन्दुदो मा दसे माइरं जावनांगौ उन्दुवा आयै अमाया देबोर फानलायखो ना माखो र' दाफै नै अमाया देबोर फानलायबाय आयै खानाया गोलावद्राय जादोंना र' अमाया देबोर फानलायबाय दाफै दाना बोरै खोबावनांगौ आङो मबाइल गोजाम सोलायनो नागिरदों नै लोगोफोर गामला गुमला मोननाय दैबो फैदों কি পাব মেলা পাব না একটা হ্যাঁ কত করে শুনেছি এতে চলিব না বিসলিয়া এটা চলিব চলিব এটা মেশিন আছে না ও মেশিন কি পাব মেশিন ও বরণ হবে এটা আরো একটা আছে দুইটা পাব নাকি নাই আই নों जाग्रा অল্প ডাঙর না আরো
sangat tayo di pra. Sobi kena kene ma dalang ang dokon dalang lai. Ita utibo ita last. Ini buku pun menendang ita napa bo? Ita? Pabo. Pabo? Ki bustu ita deto? Sapla bai. Ngaro nai. Tipin. Ne bitu bisa sinsinai. Binifrai bisa sinsina be. Bila bai moनसे निखौ Ngambai dak sindung ge singlai. बियालाय बिदिल' थाखायो Beku lai nama angkusena. बेखौ नांबावगौ नोंला Ui jauhnya nekuna. Biki bini bizang eke. Ni bizi gidir sindang. Ita dangor lagi? Hah? Ita besi dangor. Ita suto. Ita dangor. Ita de. Ek thai de ita. Slim. 우리 어제 포사이든 네 beखौ Bi, ilai bi gidir sin bra monni lansi bal. Bi si gidir si. Bi alda ni bi si gidir sin nalai. Ama ni bi pisa nalai. Sari ke beku kurang angku. Nei. Oi dutai. Oi ayo ni beku dunane bi munni ku dunan beku menggram la singlai. Jangan dikenapai. Napai? Foto mobil. Ye. Hoi, ini nalai gede. Wote kenapai dangor mobil pabo ita. Aro ita pabo. Soto mobile. Pabo. Aro nai na? Arna. Ek kya che? Bita dangor nai na? Na dangor naik. Dangor nai. Eke soto. De duta de buru. Zabbaiso. Duta na? Mulai bi nunggu nanglamen. Nunggu benar. रास्ता से निकले थे Ni bisu nai. Bisu dia. Nai rasta nai. Tuh, lame anggar lame. Mobile jeng soलायनानै लाखिनो मोनग्रा नोङो. Mobile keypad गंनै हरनानै गामब्ला मोननै मोनबाय. Ha? Ha? Ma? Soर, mamiya? Bangla दादि जायो सोरबा? ए थिगलिया दादि ना? नैबे जायानो सोलियानो नैबे बायनाया मबाइला मोननै दंमोन मबाइल गोजामा मोनब्रैयानो दंमोन ओमफ्राय खावसेखौ हरथ'ला खावसेखौ नांगौनो हौवानो बानायना लानो जायो ओमफ्राय बेटारिल' नांगौ बेटारि मोनबा जायो नालाय ओंखायनो खावसेखौ हरासै लोगोफोर मोननैयानो दंबावो मोननैखौ हरासै मबाइल गंनैनि गामला मोननै मोनबाय नै इलिसानि ओंखाम जाग्रा आंनि ओंख्रि जाग्रा नामा मोजांखौ लाखि गोबाबा बुस्थुआनो नायलाय सुक्रिफोरा जि दंफैयो हो नोंनि ओंखाम जाग्रा दे आंनि आइसना नैबे औ र' देलाय मोजां नामा एसे देबनाय दं नै मोनसेया सोलायफिन जागौमोन बांगालानो थांबायसो गामबा नों मा खालायगोन बे गामलायाव नों मा खालायगोन बायगोन मा खालायगोन नों बे गामलायाव नोंनि बे गामलाया मा खालायगोन गामलायाव हरदो सोना दोननोसै हामा लाबाय थानो हामा हरदो दोननोसै न'आव